खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। मानास नेशनेल पार्कनि हमगार्डफोरा मोननो गोनां दान बान्थाखौ मोनाखै। 2000 रांनि नटखौ फैगौ 2 अक्ट'बर 2023 सिम बेंकआव जमा होनो हाबावगोन। बरलावगावआव बर' सावथुन जांख्रिथायनि थैसाम प्रिमियार श'आव मिथिंगायारि अलखद। जम्मु काश्मीराव रैखाथि हानजाया 2 टिउरियाखौ गावथारदों। धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादा गाम्बारु मोसाहारिनि सायाव जाख्ल'नायनि अजद होदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। जोबोद बाङाइ दान बान्थाजों साख्रि मावबोनाय मानास नेशनेल पार्कनि हमगार्डफोरा गावसोरनि मोननो गोनां दान बान्थाखौ मोननो हायाखै। बेनिखायनो मानास नेशनेल पार्कनि हमगार्डफोरा मोनसे धरना हाबाफारिबो लादोंमोन आरो गावसोरनि मोननो गोनां दान बान्थाखौ बिख'दोंमोन। मख'नो गोनांदि सिगाङाव हमगार्डफोरा सानफायाव 200 रांल' मोनोमोन। नाथाय उननि समाव सानफायाव 700 रां मुजरा होगोन होननानैबो बिसोरनो होआखै, जायनि जाहोनाव हमगार्डफोरा खुद्रिदों। ओजोंहाय मानास नेशनेल पार्कनि फिल्ड डाइरेक्टर राजेन चौधुरिया मिथिहोदों दि बावैसो साननि उनावनो हमगार्डफोरनो सानफायाव 700 रां होनाय जासिगोन, बेनि थाखाय खामानि मावगासिनो दं होननानै फोरमायदों। रिजार्भ बैंक अफ इन्डियाया हादरनि रायजो राजानो मिथिहोदों दि आथिखालाव 2000 रांनि बिलाइखौ फैगौ 1 अक्ट'बर 2023 सिम सोलायनो एबा बेंकआव होनो हाबावसिगोन। 7 साननि सम फोलावबावनानै ग्राहकफोरनो सम होबावनाय जादों। बेनि उनाव 8 अक्ट'बर 2023 निफ्राय हादरनि गासै मोन 19 रिजार्भ बेंकआवल' सोलायनो एबा जमा होनो हासिगोन होननानै मिथिहोदों। चिरां जिल्लानि बिजनी ओनसोल बरलावगावआव पंकज लाहारीजों दैदेनजानाय बर' सावथुन जांख्रिथायनि थैसामनि प्रिमियार श'खौ 30 सेप्तेम्बर खालि दिन्थिनो लानाय जादोंमोन। नाथाय बेलासे समाव हरखाबै फैनाय अखा आरो बारहुंखाजों लुखानाय स्टेज पेन्डेलआ बायग्रेबनानै थेर-बेथेर जादों। दुखुनि बाथ्रा दि गासै सा 10,000 नायगिरिनि केपासिटि थानाय पेन्डेलआ हरखाबै फैनाय अखा आरो बारहुंखाजों थेर-बेथेर जानायाव गोबांनि मिजिङाव दसेब्लाबो जिंगानाय फैदों। मानो होनोब्ला मिथिंगायारि अलखदआ सानावनो फैदोंमोन। जम्मु काश्मीरनि कुपवारा जिल्लायाव एलअसिनि मसाल सेक्टर कामकाटी ओनसोलाव रैखाथि हानजाया पाकिस्ताननि फान्डिं 2 लश्कर-ए-तैयबा टिउरियाखौ गावथारदों। इनकाउन्टाराव गावथारजानाय 2निफ्रायबो गासै 2 एके सिरिजनि राइफल, 2 मेगजिन आरो 90 राउन्ड गोथां गुलिबो मोननो हादों। लोगोसेनो बिसोरनिफ्राय पाकिस्ताननि रुपिस एबा पाकिस्तान कारेन्सि 2100 रां मोननो हादों। मख'नो गोनांदि आथिखालाव पाकिस्ताननि फान्डिं लश्कर-ए-तैयबा टिउरिया हानजाया जम्मु काश्मीराव एक्टिभ जागासिनो। सोरखारि फान्डजों खामानि मावाजासेनो नंखायै खामानि मावनाय दिन्थिनानै जाख्ल'नायनि अजद खालामदों इउबिपिएफ गोदान आफादनि आफादगिरि गाम्बारु मोसाहारिखौ। नंखाय खामानि मावनायनि फोरमान लानानै 70,49,93,750 रां जाख्ल'नाय इउबिपिएफ गोदान आफादनि आफादगिरि गाम्बारु मोसाहारिखौ रायजो राजाया सोराङाव नुसिगोन होननानै खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायदों। खौरांगिरि मेलनि गेजेरजों धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि रातिराम बसुमतारिया माखासे गोनां बाथ्राफोरखौ रायजो राजानो फोरमायदों। नाथाय बबेया सैथो बबेया नंखाय बेयो उननि समावसो रोखा जागोन। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।